लेथ्रा लेथ्रा दख'ना फैखानानै बा गावनि सोलेरखौ दिन्थिनानै जिखिनि भिडिअ बानायबाय बियो गावनि न'खर गावनि समाज बेफोरखौ थारैनो जोबोद गुबुंले खालामदों। लोगोसेनो समाजाव जाखांफुनाय आइजोफोर समाजाव जाखांनाय लाइमोनफोर बिथांमोना थारैनो नुनानै बेबो जोबोद खस्थ' मोनदों। आब' कनजिता बर'खौ जेरैबायदि रायजोफोरा थांनानै बुजायबाय बा आबसुफोरा थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होनो मोनाब्लाबो हौवा मानसियाबो बिनि खानायाव आखाइ होनानै खानाय बुद्रुबाय। थिग खुलुमबाय लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय। दा नोंथांमोना नुखादों टाइटेल थाम्बनेल क्लिपाव। नंगौ, जोंहा भाइराल जाबाय थानाय दख'ना फैखोनाय गोबां भाइराल जाना थांबाय। बिनिनो जोंहा फावखुंगुर मुंदांखा गासैजोंबो सिनायजानाय मेंदेला ब्रह्म सारा माने मोननैसो बाथ्रा बुंदों मिडियानि गेजेरजों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। माने गोबां मानसिफोरा जन गाज्रि ब्रादारखौ फेसबुकाव कमेन्ट खालामहरबाय थादो। माने बिथाङा मोनसे पस्ट होदोंमोन नालाय, एबार सोर हिन्जावखौ खानाय बुद्रुनांगौ होननानै। दा बेखौ लानानैनो माने गोबां लाइमोनफोरा, गोबां सिस्टार बर' आइजोफोरा हिन्जाव माहारियाल' दाय नङा, हौवा माहारियाबो दाय दङ होननानै माने जन गाज्रिखौ एक्सन लानो होदों आरो ना। माने हौवा मानसिफोराबो सानैसो नुदोंमोन आंबो बेफोरबायदिनो गाज्रि पेन्ट गाननानै, पेन्ट फिसाखौ गाननानै मोसानाय, रिल्स बानायनाय। दा बेफोरो सानफ्रोमबो समायाव गाज्रि जाया। बबेबा पार्टि जानानै खामदो जानांगौ, अब्लाबो आङो बुङा जे बिसोरखौ दायनिगिरि ओमफ्राय बिसोरो मोजां होननानै बुङा। भुल जादोंबा निमाहा होनाया मोजां आरोना, खेबसे गावनो निमाहा बिनाया मोजां आरोना। दा मेंदेला सारा मा बाथ्रा बुंखो जोङो फार्स्टआवनो नायग्रोना लानोसै। बिथाङा मोजां बाथ्रा बुंदों आरोना, बेफोरबायदि गाज्रि माबानायनि थाखाय। आरो आइजो खानैसो दंमोन नालाय, माने बै कनजितायाल' नङा, बिथांखौ बिसार खालामदोंमोन नालाय। दा बिनि गोबां आइजो दङ नालाय बेफोरबायदि गाज्रि रिल्स बानायनाय। दा बेफोरो अलरेडि निमाहा बिखाबाय, मिडियानि गेजेरजों सरि बिखाबाय। दा बिनि सायाव जोंहा मेंदेला सारा मा बुंखो जोङो फार्स्टआवनो नायग्रोना लानोसै। अब्ला आं स्क्रिनाव होनाय जाबाय, नोंथांमोना बेखौ जोबजासे नायलांदो आरोना। जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नायग्रोनोसै भिडिअ। आं जोबोद आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जायो। जोंनि नांगौनि थाखाय जोङो जेनेबा ओंखारनो गोनां जायो आरोना। दा जेनेबा जिखिनि जेनेबा दख'ना फिला मोसानायनि जाखिनि जेनेबा दावराव दावसि जागासिनो आरोना, बिनि बागै सारा मा होननो सानो? गिबियावनो बिथांनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरनाय जाहैबाय। दिनै आं थारैनो जोबोद मोजां मोनदों जाय हिन्जावसाफ्रा बा जाय आइजोफ्रा गाज्रि भिडिअ बानायदोंमोन भिउस आरो लाइक्स आरो शेयारनि थाखाय। दिनै बिथांमोना प्रेसार मोननायावनो जा बा गावनि बुजिनायावनो जा, दिनै बिथांमोना बुजिनानै गावखौ दिनै गावबा गावनि फेसाव निमाहा बिदों। बेखौ आं जोबोद मोजां मोनदों। मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनि समाजाव आइजो माहारि, जोंनि बर' माहारि लेथ्रा लेथ्रा दख'ना फैखानानै बा गावनि सोलेरखौ दिन्थिनानै जिखिनि भिडिअ बानायबाय बियो गावनि न'खर गावनि समाज बेफोरखौ थारैनो जोबोद गुबुंले खालामदों। लोगोसेनो समाजाव जाखांफुनाय आइजोफोर समाजाव जाखांनाय लाइमोनफोर बिथांमोना थारैनो नुनानै बेबो जोबोद खस्थ' मोनदों। आरो जाय बिथांमोना गोसो लोरबां लाइक आरो शेयार खालामनाय, कमेन्ट खालामनाय बेफोरखौनो नोजोर लानानै बिथांमोना जायफोरा गोसो लोरबां माथो बिदि खालामबासो कमेन्ट मोनो, बिनि थाखाय जोबोद थुलुंगाखांनानै बेफोरबायदिखौनो खालामबाय दंमोन। आरो जानो हागौ समाजफोराबो रावबो बुंलायनो बोलो मोनाखैमोन, दिनै बुंबाय। बिनि थाखाय जायफोर बुंग्रा, जायफोर सांग्रां खालामग्रा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय। दिनै जोङो गावनि भिउस मोननो थाखाय, लाइक्स मोननो थाखाय जिखिनि गाज्रि भिडिअ बानायबाय, दिनै जानो हागौ बिथांमोना बुजिबाय आरो दिनै जानो हागौ समाजाबो जोबोद मोजां मोनदों। आसा खालामो बिथांमोननि बुजिनायावनो इयुन जोलैनि जायफोरा थुलुंगा मोनदोंमोन बिथांमोनाबो दिनै बे हाबाफारिखौ बा बिदि खालामनायखौ जालदाब गारबाय। आं आसा खालामगोन साफ्रोमबो बर' आइजो, साफ्रोमबो जाखांफुनाय लाइमोनफोरा बेफोरबायदिखौ दा खालामसै। मानो होनबा जोंनि समाजाव दिनै जिखिनि जोङो सोदोमस्रि गैयै सममोन, दिनै जों गोबां सोदोमस्रियाव फैबाय, दिनै गोबां गोरों मानसि ओंखारबोबाय। बेनिखायनो जोङो दिनै सोद्रोम समाजाव गोरों गोरा थानाय समाव बेफोरबायदिखौ जुदि नुबाय थायोब्ला जोंनि गोसोआ गाबखाङो बा इयुननि लाइमोन हिन्जावफोर, आइजो माहारिफोर बिथांमोननि सायाव जोंहा गिनाय फैयो। दा बेनिखायनो दिनैनि दिनाव जायफ्रा निमाहा बिबाय बिथांमोननिसिमबो आं जोबोद आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जायो।
बोखो बोखो बा खान्दा खान्दा ड्रेस गाननानै गावनि चेहेराफोरखौ देखायनानै रिल्स बानायो बेफोरखौ गासैखौबो बन्द खालामनो हादोंब्ला बे पस्टनि गेजेरजों हौवा माहारिखौबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसानायखौ बन्द खालामनांगौ आदा जनकार्जि नोंथाङा जे मैया मोनसे पस्ट होदोंमोन सोरखौ खानाय बुद्रुनो नेक्स्ट टाइमाव किन्तु आं बे पस्टखौ साबजानाय मोनाखै आरो आब' कनजिता बर'खौ जेरैबायदि रायजोफोरा थांनानै बुजायबाय बा आबसुफोरा थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होनो मोनाब्लाबो हौवा मानसियाबो बिनि खानायाव आखाइ होनानै खानाय बुद्रुबाय थिग बेबायदिनो मैया दाखालि लंथं मर्दान जुगजों मोसानाय बेबायदिनो हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै गानै मोसादों बा गावनि प्राइभेट मालखौ देखाय देखाय मोसादों थिग बेबायदिनो हौवा माहारिखौबो हिनजाव बन्द खालामहोनांगौ आदा जनकार्जि जे हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट कनजिता बर'नि भाइरालनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैनायलाय जाबाय आरो कनजिता बर'खौ जि फेसबुकआव गाज्रि गाज्रि रिल्स खान्दा खान्दा बेफोरबायदि दखना बोखो बोखो रिल्स बानायनायनि बागै गावनि सेहेराफोरखौ अभद्र देखायहरनायनि थाखाय दिनै रायजोफ्रा बेखौ बुजायनो थाखाय हमबाय आबसुफोरा बेखौ न'आव थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होबाय सोरबा हौवा मानसियानो हिनजाव मानसिखौ आखाइ होनो मोनाब्लाबो आखाइ होबाय बुबाय खानाय बोसाबबाय बोस्लिंबाय किन्तु आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय बै जे हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै गानै ससियेल मिडियाआव मोसानानै नुजाफैबाय थायो नै दाखालि बावैसो जानानै थांबाय लंथं मर्दान जुग मेथाइजों सासे हौवा माहारि लाजिथाव बाथ्रा जेबो आन्डारपेन्टबो गैया ड्रेसबो गैया निकेट प्राइभेट गावनि प्राइभेट मालखौ देखाय देखाय लंथं मर्दान जुग मेथाइजों मोसागासिनो बेफोरखौ मानो बन्द खालामनो हायाखै बेफोरखौबो बन्द खालामनांगौ हौवा माहारिफोराबो बहुत दङ आन्डारपेन्ट गानै गानै मोसानाय कनजिता बर'नि भाइरालनि बागै फंनैसो बाथ्रा बुंनो होननानै नुजाफैनायलाय जाबाय आरो कनजिता बर'खौ जि फेसबुकआव गाज्रि गाज्रि रिल्स खान्दा खान्दा बेफोरबायदि दखना बोखो बोखो रिल्स बानायनायनि बागै गावनि सेहेराफोरखौ अभद्र देखायहरनायनि थाखाय दिनै रायजोफ्रा बेखौ बुजायनो थाखाय हमबाय आबसुफोरा बेखौ न'आव थांनानै बुजायबाय बा सोरबाया आखाइ होबाय सोरबा हौवा मानसियानो हिनजाव मानसिखौ आखाइ होनो मोनाब्लाबो आखाइ होबाय बुबाय खानाय बोसाबबाय बोस्लिंबाय किन्तु आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानबाय बै जे हौवा माहारिफोराबो आन्डारपेन्ट गानै गानै ससियेल मिडियाआव मोसानानै नुजाफैबाय थायो नै दाखालि बावैसो जानानै थांबाय लंथं मर्दान जुग मेथाइजों सासे हौवा माहारि लाजिथाव बाथ्रा जेबो आन्डारपेन्टबो गैया ड्रेसबो गैया निकेट प्राइभेट गावनि प्राइभेट मालखौ देखाय देखाय लंथं मर्दान जुग मेथाइजों मोसागासिनो बेफोरखौ मानो बन्द खालामनो हायाखै बेफोरखौबो बन्द खालामनांगौ हौवा माहारिफोराबो बहुत दङ आन्डारपेन्ट गानै गानै मोसानाय अब्ला नोंथांमोना नुखाबाय भिडिअखौ दा बेखिनिसै लोगोफोर आंहाबो बुंनांगौ जेबो खोथा गैला भिडिअनि गेजेरजों बे साननैसोआ गोबां बाथ्रा बुंखाबाय आरो गासिबो नुबोखाबाय मिडियानि गेजेराव दा बुजायनो लागा रावखौबो गैखाया आजिखालिनि जुगाव गासिबो मोनथिखायो दा देखायनोसो देखायो आरोना रिल्सफोराव माबाफोराव आरो गोबां मानसिया बुंहरबाय थादो हिनजाव मानसियाल' दायनिगिरि नङा एबा हिनजाव मानसियाल' बेफोरबायदि खामानि मावाखै हौवा मानसियाबो खालामदो होनना बुंदो आरोना दा मिडियानि गेजेरजों बिथां जहनकार्जिखौथ' गासिबो सिनायखायो दा बिथांमोन मानसिफोरा जहनकार्जि ब्रादारखौ फेसबुकआव कमेन्ट खालामहरबाय थादो माने बिथाङा मोनसे पस्ट होदोंमोन नालाय एबार सोर हिनजावखौ खानाय बुद्रुनांगौ होननानै दा बेखौ लानानैनो माने गोबां लाइमोनफोरा गोबां सिस्टार बर' आइजोफोरा हिनजाव माहारियाल' दाय नङा हौवा माहारियाबो दाय दङ होननानै माने जहनकार्जिखौ एक्सन लानो होदों आरोना माने हौवा मानसिफोराबो सानैसो नुदोंमोन आंबो बेफोरबायदिनो गाज्रि पेन्ट गाननानै पेन्ट फिसाखौ गाननानै मोसानाय रिल्स बानायनाय दा बेफोरो सानफ्रोमबो समायाव गाज्रि जाया बबेबा पार्टि जानानै खामदो जानांगौ अब्लाबो आङो बुङा जे बिसोरखौ दायनिगिरि ओमफ्राय बिसोरो मोजां होननानै बुङा भुल जादोंबा निमाहा होनाया मोजां आरोना खेबसे निमाहा गावनो निमाहा बिनाया मोजां आरो कनजिता बर'आ जिबायदि हमजादों दा बिसार खालामजादों बेफोरबायदिनो सासे आइजोआबोथ' सरि बिदों निमाहा बिदों बेफोरबायदिनो जोंहा गासिबो हौवा मानसिफोराबो हौवा माहारिफोराबो बेफोरबायदिनो निमाहा बिगोन आरोना रावखौबो एक्सन लानो दरकार गैया आंनिबा एक्सन लानांगौ माने बाराद्राय खालामनायखौ एक्सन लानांगौ आरोना खनसे खननै खालामनायफोरा बबेबा पार्टियाव खालामनायफोरा बेखौ निमाहा होजायो अब्लाबो जोङो हौवा माहारिया गाज्रि मावदों हिनजाव माहारिया गाज्रि मावदों होननानै रावखौबो जोङो नाम लानानै बुंनो हाया आरोना बेनिखायनो गासिबो ओंखारखागोन दा जायबा पार्टि दोङो बिसार लिंनाय माबा लिंनाय गामिनि गावबुरा माने जों बुंनानै बुंनो हाया आरोना बेखौ रायजोफोरासो एक्सन लानांगौ जों बुंबा गाज्रि जानो हागौ आरो जों बुंनायाव जों एक्सन लानो हाया रावबो गामिनि मानसि रायजोफोरा गामिनि गावबुराफोरा बिसोर एक्सन लाबासो
माने गोबां मानसिफोरा जन गाज्रि ब्रादारखौ फेसबुकाव कमेन्ट खालामहरबाय थादो माने बिथाङा मोनसे पस्ट होदोंमोन नालाय एबार सोर हिन्जावखौ खानाय बुद्रुनांगौ होननानै दा बिखौ लानानैनो माने गोबां लाइमोनफोरा गोबां सिस्टार बर' आइजोफोरा हिन्जाव माहारियाल' दाय नङा हौवा माहारियाबो दाय दङ होननानै माने जन गाज्रिखौ एक्सन लानो होदों आरो ना माने हौवा मानसिफोराबो सानैसो नुदोंमोन आंबो बेफोरबायदिनो गाज्रि पेन्ट गाननानै पेन्ट फिसाखौ गाननानै मोसानाय रिल्स बानायनाय दा बेफोरो सानफ्रोमबो समायाव गाज्रि जाया बबेबा पार्टि जानानै खामदो जानांगौ अब्लाबो आङो बुङा जे बिसोरखौ दायनिगिरि ओमफ्राय बिसोरो मोजां होननानै बुङा भुल जादोंबा निमाहा होनाया मोजां आरोना खेबसे निमाहा गावनो निमाहा बिनाया मोजां अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना थाबैनो 100K साबस्क्राइब खालामना होदो नैबे चेनेलखौ बे चेनेलाबो गोबां ग्र' जाबोगासिनो नोंथांमोना सापर्ट खालामगासिनो बेफोरबायदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय